जोब्बाय बेनो लास्ट हाजो बेनो जौसिन आथिं गानो जायगा मोनखाला सफैबाय गोजौआव जोब्बाय बेनो लास्ट बेनो लास्ट मन्दिर बावखुंग्रि जोबथा गोजौ सफैबाय नै गाखोग्राया गाखोदों ओंखारग्राया ओंखारदों सफैबाय ओंखारफिनबाय आं दा गंगाखौ मारै राहाजों मोनलांगोन बबे राहाजों मोनलांनांगोन बेखौ आयै नों फोरमायहरदो आयै आं फंसेल' बुंगासिनो गंगानि सेराव नोंसोरो हालाय हाथानि दंफैसै नङासै
अराय समनि थाखाय नोंसोरबो गोजोर दै होनानै खालायदैफोनब्लाबो गोजोरा जोंनो नांगौ मेगनाव मोदै खुगा खुदै निदाना गुलायनाय दुखु फिसाफोरखौ बोखांनो सोरबा हांमा खुरनाय सोरबा खालायदैफोन जालांनाय बेखौनो सिस्टार गिटारै जोङो जेरैलांनायनि गुनखौबो नोंसोरो मोनदों जेन'बा सिस्टारफोर गंगाखौ हालाखानि मेगनाव मोदै खुगा खुदै नोंसोर हांख्रायनानै गंगा गंगानि सेराव खालायदैफोनखौ खालायदैफोन थानो जासिनो गोजौ गोदो गोदाय जुग जुग बोथोराव नोंसोरो लामा एवस्रांजेननाय गाजेननाय नोंसिनि आगानखौ दिनै बिमा गंगा जानानै हालाय हाथानि आलाय सिलाय जेरै नोंसोरो लांनो फैदों बे लांनो फैनायावनो बिमा गंगायाबो नोंसोरजों राजि जादों नाथाय फिसाफोर नोंसोरो लांनानैब्लाबो गोबाय गिजि नोंसिनि आसनाव दोननानै नोंसोरो बाहायहैदों जों नुनो मोन्दों नोंसोरबो खौसेथि गैया बिमा गंगाया खौसेथि जानायनि थाखाय नोंसोरनो राहानि लामाखौ होगोन होननानै दिनै बिमा गंगाखौ आलो गोजोनै मेगनाव मोदै खुगायाव गुदै गांहा बुखैखाब नोंसोरो बेसेबा गोजोन जेरै दिननिफ्राय आगान सुरदों जे दिननिफ्राय हाग्राखौ एवहैदों बे हाग्रा एवनायाव नोंसोरो जिरायनो बावखायाखै नङासै फिथालाय गाम्बारि खामफ्लायखौ नोंसोरो मानो गोदो गोदाय जुग थाखोआव दिनै नोंसोर गसाइस्रिखौ समायखेरा लायै लायै खेराइ फोरबोजों लोगोसे नोंसोरबो आशीर्बाद बिनायखौ बावनानै थाङाखै दासिमबो नोंसिनि आगाना नागाराखै नङा बावनानै थाङाखै दिनै जों बर' हारिनि मुङै संग्राय सान्द्रि नोंसोरो रुगु रुगु फिथालाय गाम्बारि खामफ्लाय गोबाय गिजि देरा गिजिब्लाबो नैबे जोंनि मुं संग्राया थाथोंसै जोंनि नामै जेरै आगर जेबो जेरै महर दङ बे महरा जोङो जेरै जे दिननिफ्राय गादों जोंनि संग्राय सान्द्रिखौ दोननानैब्लाबो जोंनि नामै दोननाय आगाना नोंसोर नागारखाया गोमोरखाया होननानै सानगासिनो दङ जेन'बा जेरै दोननायनि गुनखौ होदों जेरै होनायनि मानखौ जों लाखिनानैब्लाबो हनै मोनसे जायगायाव दाबसे नोंसोरो नाम